आनी थानी कैसे खबर फायो फरेस्ट डिपार्टमेंट नि होते जे जों कैसे जागाव गांजा तांनो नांनाय नों लोकल थाना हिसाबै नों जोंनो लिड माखायनाय चिन लगे माफायनायनि साखा बिनिफ्राय आं नायसिं दंखा बर'फोर फायसपयखा जोंनि खवाइनि डिएफअ फायसपयखा तेलामुरानि एसडिएफअ फायसपयखा खवाइनि एसडिएफअ फायसपयखा विभिन्न जागानि जोंनि पूरा खवाइ डिस्ट्रिक्टनि रेंजार फायसपयखा आरो बर' हिउज नाम्बार अफ ऑफिशियल ताई फरेस्ट गार्ड फायसपयखा आरो प्राय 40-45 जना बर' फायसपयखा सपयमा लगे लगे सराबसानि परे बर' बीएसएफ बुतुबुखा बीएसएफ उलो आं साइमान थांखा जे बीएसएफ रक चिनि यां बॉर्डरनि बेलसरा बीपीनि आन्दानि बीएसएफ रक फायखा यां जे बॉर्डर तंनाय रक बर'बो गोबां फायखा बर' 16-17 जना फायखा ताई आनि लगे जेहेतु आं बरं लगे थांना तंमाबा आनि अरनि स्टाफ बो नादिनि साखां गोबां आनि अर जे तंमानि बर'नो तलाङै जों थांखा थाङै बर'नो लिड खायतलांगो आबो बर'नि इनफरमेशन बर' लिड खायतलाङै मेलकाबारि थांखा थाङै जों गारि बर' जे जागा तन्दी म जागा गारि तनखा तंनै जों पारा बिसिङाव हाबै आरो गोबांमा खेतमा लायखा खेतआव जे तंमानि जों तानै रिखा आरो बुहां कटनो जों अनुमान प्राय 4000-4500 बुफां रखना आबो तानै फिरगुइ दं फुरो चिनि थानाय खबर फायखा सार बर'को चिनि गारि सबायखानि पारान बर' सबायखानि जों फायै गारि जे जागा तनमान जोंहा जागा फायखा आपुर फायपुरो पारान बर' 60-70 जन रक फायै आरो जोंहा आक्रमण खायमा बागैनो चिनि खरकनि चिनि दल जे थांनाय रक फरेस्ट डिपार्टमेंटनि बर' तै बीएसएफ बर' खरंनै न इंजुदुंखा बर' इंजुदुंखा जों बेलायनो आरो परिस्थिति हामियानि बागै जों आरो टियार ग्रेनेड रक जों फाटेरिखा फाटेरिमा पुरे जों आरो नि नर जागै जों सेफ जागाव सफायखा हायफोन चिनि गारि जों आरो तुबिमालिया बर' गारि बुखा गै आरो जतन नष्ट खायजानि बागै उलो जों गारि न दजात लाङै जों आरो नि सिपखै तुबुखा तुमा पुरे जों आरो सफायखा फरेस्ट डिपार्टमेंट नि बर' कैसे कमप्लेन दिखा कमप्लेन लिबै जों आवनो स्पेसिफिक केस रेजिस्टार खायखा ओ केस दाबो इनभेस्टिगेशन चलिनाय आसुतुन तिनि चार कयता गाड़ी बहु जाका टोटल गाड़ी 2टा गाड़ी बुखक जाका इंजु दंखा खरकनै ठीक है।